बैसोगोरा नोगोरारि आफादनि फुंखा नैथि से बोसोरारि गेवलां मेलखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि दिनैनि बे मेलाव हांख्रायनानै लाबोजानाय बे मेलखौ बेखेवनानै होलांनाय 42 नं बाक्सा विधानसभा समष्टिनि बिथाङा थांबाय एमएलए मनेस्वर ब्रह्म बिथां दिनैनि मेलाव हांख्रायनानै लाबोजानाय बे ओनसोलनिनो मानगोनां बरिमाखा जौसिन फरायसालिनि हाजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि मानगोनां धीरेन बसुमतारी आदा आरो गुबुन गुबुन बिबानाव हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां आलासि नुदोंमोन। बाक्सा जिल्ला बैसोगोरा नोगोरारि आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे दिनैनि बे मेलखौ गाजा गोमजायै सामलायनायाव रायजो आफाद दानानै होजानाय रायजो आफादनि मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन दिनैनि बे मेहेरगोनां आफादनि गेजेरजों जाय बिथांमोना बर' समाजनि थाखाय जिउआव बिथांमोननि मावलांनाय आरो बिथांमोननि होलांनाय बिहोमानि थाखाय जाय साबा बैसोगोरा मानगोनां बिथांमोनखौ दिनै मान बान्था बावनाय जाबाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनाय जाबाय। दिनै गेवलां मेलाव आंखौ थांखिजानाय आलासि महरै हांख्रायना लाबोनानै नोंथांमोनजों सिनायथिलायनायनि थाखाय जा सुबिदा होनाय जाबाय बेनि थाखाय बाक्सा जिल्ला बैसोगोरा नोगोरारि बे आफादनि थाखाय साबायखर बावहरनाय जाबाय। आगोलाव जोंहा बेखेवगिरि बिथां एमएलए बिथां आरो लोगोसे जोंहा गाहाय आलासि बिथाङा बैसोगोरा रायजोफोरनि थाखाय सिनियर सिटिजेननि थाखाय गोबां ओंथि गोनां आरो मेहेर गोनां बाथ्राफोरखौ बिथांमोनहा बुंलांबाय। बेहाय आं आरो नोंथांमोनखौ मायबा गोथौ ओंथि गोनां बाथ्राजों मायबा बुंनो गोनां दङ होननानै आं सानाखै। मानोना दिनैनि बे मेलाव नुजाथिफैनो हानाय नोंथांमोना गासैबो बायदिसिना रोंगौथिनि गेजेरजों फैनानै दिनै बे बैसो मोनफैदों। बायदिसिना दुखु जारला बायदिसिना खामानिनि गेजेरजों बायदिसिना गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिबोनानै समाजाव गावनि ओनसोलाव रायजोनि गेजेराव गोबां नोंथांमोना जे बिहोमा होबोबाय बे बिहोमानि थाखाय नोंथांमोननि खाथियाव बा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। नंगौ गासैबो जोङो जोनोम जायोब्ला मोनसे समाव गथ'निफ्राय सेंग्रानिफ्राय बैसोगोरा बे बैसोआलागै बयबो थांखागोन। बेखौ रावबो हमथानानै लाखिनो हाया। इसोरनि लुबैनाय बादियै जोङो रावबो गावनि जिउखौ जोङो लाखिनो हाया आरो जोङो बे संसारनिफ्राय बिदाय लानो होननानैबो जोङो बिदाय लानो हाया। नाथाय जों जोंनि खामानि जों जोंनि मावनायनि गेजेरजों जोङो समाजाव गावनि जिथु
जिउखौ जोङो फोलावनोबो हायो आरो जोङो खुंनानै लानोबो दा एसे आगोलावसो जोंहा देहायारि गोग्गो देहाखौ गोग्गो लाखिनायनि थाखाय सानै बिथांमोना जाखिनि टिप्स खायदाफोर होलांबाय बे खायदाफोरा जोबोद ओंथि गोनां आरो गोसोआव लाखिनो गोनां। जोङो समाजाव नुनो मोनो जायफोर बिथांमोना देहाखौ जोथोनै लाखियो आरो देहानि थाखाय जेब्लाबो साबधानै गावनि जिउखौ सोलिलाङो बिथांमोननि जिबनाव जोङो बिथांमोननि आयु एबा जिउखौ गोलाव जानाय जोङो नुनो मोनो। आरो ओरैबायदि जोङो नुनो मोनो जों समाजाव जायो देहाखौ थोंजों खोथायै बुंनो थाङोब्ला जोबोद अयथासार खालामो। अयथासार जेनेबा जानाय लोंनाय बायदिसिना देहाया जायखिनिखौ लड लानो हाया बेखौबो माने जानो हागौबो उदैया जायगा जायखौबो सोसननानै लानाय बेबायदि देहाखौ जुदि जोङो अयथासार खालामबाय थायोब्ला साजा होबाय थायोब्ला अब्ला नाथाय बे देहायाबो मोनसे सहायनायनि जिथु सिमा बे सिमाया बयहाबो दङ आरो बेबादि जायोब्ला बेबादि देहाखौ जुदि जोङो खालामोब्ला अब्ला बे देहाया जोंनि थाखाय जोंनि जिथु लंजिभिटि जोंनि जिथु बैसोनि लंजिभिटि बे लंजिभिटियाबो नाथाय गुसुं जागोन। बेखायनो दिनै बर'नि गेजेराव बेबादि सिनियर सिटिजेन आफादखौ दानानै जे जोङो बैसोगोराफोरनि गेजेराव जिथु जोंनि बैसोगोराफोरनि हेल्थ देहायारि जिथु देहाखौ माबोरैहाय मोजाङै लाखिनांगौ गावनि जिउखौ जोङो गावनि जिनो फोलावनोबो हायो आरो खुंनानैबो लानो हायो। बेबादि मेल मिटिं खुंनायनि गेजेरजों जोंनि जिथु बैसोगोराफोरनि सिनियर सिटिजेननि जिथु एवारनेस प्रग्राम बेबादिनो सम सम सिनियर सिटिजेन आफादा एवारनेस प्रग्राम माने लानानै बोसोराव गोबां खेब नङाब्लाबो बोसोराव हयथ' खेबब्रै बेबादि एवारनेस प्रग्रामफोरखौ लानानै बैसोगोरा बिथांमोनखौ हांख्रायना लाबोनानै गावनि देहानि थाखाय गावनि जानाय लोंनायनि थाखाय जिथु कनसियासनेस बे एवारनेसखौ जों लाबोनो हायोब्ला निस्सय जोंनि बर' बैसोगोरा सुबुंफोरनि जिथु लंजिभिटि जिउनि जिथु बैसो बे बैसोआ माने बारायलांनायखौ जोङो नुनो मोनो। गोदो बर'फोरनि जिथु बैसो बे बैसोआ खिन्थु बारा नङामोन। आथिखालाव खिन्थु बैसोनि जिथु पार्सेन्टेजआ अर्थात दा जिथु बैसोगोरानि पार्सेन्टेजआ गोबां बारायनानै फैबाय गोबां बारायबाय। दा गोदो देहानि प्रति जिथु लानांगौ कनसियासनेस देहानि प्रति जिथु लानांगौ जोथोन लानो रोङा आरो बे लानो रोङिनि थाखायनो हयथ' जों गुबुन हारिफोरनि गेजेराव जों गोबां बैसोगोरा सुबुंफोर जों नुनो मोनो। जोङो मुस्लिम गामिफोराव थाङोब्ला गोबां बैसोगोरा मानसिफोर जों नुनो मोनो। नाथाय बर' गामियाव जोङो नायोब्ला नुयोब्ला जोङो सार्भे खालामोब्ला नुगोन बैसोगोरा मानसिनि अनजिमाया एखेबारे खम। अब्ला बै जे मुस्लिम मानसिफोरा जुदि बैसोगोरायालागै 100नि सायाव 100नि सायाव बिथांमोना जुदि बैसो लाखिनो हादोंब्ला जों बर'फोरा मानो हाया? निस्सय जोङो जोंनि जिथु देहानि प्रति जोंहा जिथु लानो गोनां जोथोन बे जोथोनखौ जोङो जेरैबायदि लानो नांगौ जों लानो हाया। बेनि थाखायनो
जोङो मा जादों जोङो थाबनो खम समावनो खम बैसोआवनो जोङो गावनि बे देहाखौ गावनि जिउखौ नागारनो गोनां जादों। नाथाय जोङो खायसे बर'फोरा जानाय लोंनाय गोदोनि जिफोर माने जोंनि हुदाफोर दङमोन बे हुदाफोरा खिन्थु दा आथिखालाव गोबां माने गोनोखोआ बेफोरखौ नायबिजिरनानै खिन्थु दा साइन्टिफिक माने गोनोखोआरि होननानै दिनै फोरमान खालामदों। मा फोरमान खालामदों फिसा मोनसे एग्जाम्पल गोदो जों नुनो मोन्दों जे बर' गामिफोराव मोनानि सान हाबब्लानो हरनि ओंखामखौ जायोमोन। सान हाबनायनि उनावनो हरनि ओंखाम जानाय जिथु खामानि बे खामानिया जोबोमोन। दिनै खिन्थु बिगियाना बुंदों बिगियाना मा बुंदों जे हरनि आदारखौ मोनाबिलि 6 बाजिनि सिगांनो जानो हायोब्ला देहानि थाखाय बियो मोजां देहानि थाखाय मोजां होननानै बुङो। बे खामानिखौथ' जों गोदो जोंनि आबै आबौमोना गोदोनो मावदोंमोन। नाथाय बिथांमोना मिथियामोन बेखौ जे बे बुस्थुआव गोनोखोआरि साइन्टिफिक मा बेहाय माने लाबा लाब दङ। नाथाय बे बुस्थुआ हयथ' परम्परागत भाबै गोदोनिफ्राय सोलिबोदोंमोन जे जोंनि आबै आबौफोरा माने सान हाबनाय लोगो लोगोनो हरनि ओंखामाबो रेडि। अर्थात बे दिनै साइन्सआ जुदि रिसार्च खालामनानै बेखौ दिनै मोनदांनानै मोन्दों जे हरनि ओंखामखौ नोंथाङा जुदि गोबां हराव जायोब्ला 9 बाजि 10 बाजि 11 बाजियाव जायोब्ला बे आरो आदार जानानै थाया। बे आदारनि सोलाय मा जायो पयजनसो जायो बिससो जायो। अर्थात मोनायाव जोङो ओंखाम जानानै जाखांनायनि उनावनो जेब्ला जों उन्दुगोन जोंनि बडिया माने उन्दुनानै थागोन बेहाय जोंहा देहानि जेबो एक्सारसाइज जाया नाथाय 6 बाजियाव जानायनि उनाव 9 बाजियाव उन्दु 10 बाजियाव उन्दु मावनांगौ मायबा खामानि मावनो गोनां दङब्ला बेखौ जाखांनायनि उनावबो मावबाय था। अर्थात देहाया जेथिया सोलिबाय थागोन थाबायबाय थागोन मायबा खामानि मावबाय थायोब्ला अब्लानिया एक्सारसाइजआ जाबाय थागोन। आरो एक्सारसाइज जायोब्ला जोंनि जिथु जानाय आदार बे जानाय आदारा मोजां जागोन। आदारफोरा नाथाय दिनैनि समाव साइन्टिफिक होननानै दिनै गोनोखोआ अर्थात बिगियाना दिनै स्वीकृति होनो गोनां जादों। गोबां आदारफोर जों बर' मानसिफोरा जानाय आदार जेरै खुसिया गुबुन हारिफोरा खुसिया जायामोन नङा होमबा? दिनै डक्टराबो जुदि हिमग्ल'बिना खम जादोंब्ला सोरबा पेसेन्टआ आपुनि खुसिया खाबो होननानै डक्टरा साजेसन होनो। खांख्राइया गाराय राननायनि कारणे मेडिसिननो खांख्राइनि बाथोन बर'फोराथ' खांख्राइ बाथोन जाया होनबा? नोंथाङा जुदि मायबा गाराय जादोंब्ला अपारेसन जादोंब्ला अब्ला खांख्राइखौ नोंथांमोना जायोब्ला बे गाराय राननायाव खांख्राइया खामानि होयो। जेरै थालिर मैखुना गाराय राननायाव जेरैबायदि मेडिसिननि खामानि होयो थास'नि बुग्लाया थास' गोसोमनि थैनि ब्लाडखौ हिमग्ल'बिनखौ बारायनायाव हेल्प खालामो। बर'फोराथ' गोदोनिफ्रायनो थास' जाखायो जायोना जाया बर'फ्रा? जायो थास'नि गासैखौबो जाजोबो। थास' आथिं जायो थास' बेदर जायो थास' बिलाइ जायो थास'नि बुगाल जायो नङा होमबा? अब्ला जों बर'फोरा मोजां आदारखौनो जों जायो गोदोनिफ्राय। नाथाय जों मिथियामोन बेखौ जे बिगियाना मायबा बेहाय साइन्टिफिक बेहाय मायबा गोनोखोआरि मायबा लामा लाबोनाय गैया बेखौ मिथियाब्लाबो नाथाय अट'मेटिक परम्परागत भाबै जोंनि बर'फोरा जायो। अर्थात जोङो बर'फोरा जानाय बेफोर आदार जों मावबोनाय बेफोर खामानि बे खामानिफोरा खिन्थु मा साइन्टिफिक नङा। जोंनि आइजोफोरा दिंखि सौवोमोन हरनि 3टा बाजियावनो उथिनानै अर्थात दाउला दाउ फार्स्ट गिसिबो दाउला दाउ माब्ला गिसिबो हरनि 3टा 3:30 बाजियाव। नोंथांमोना माब्लाबा नायदोंना घरियाव फार्स्ट दाउला दाउ गिसिबनायखौ घरियाव माब्लाबा नायदों 3टासोआवनो गिसिबो
आरो बै समावनो जोंनि आइजोफोरा बै समाव हिन्जावफोरा उथिनानै थिंखि सौयोमोन थिंखि सौनायाथ' बिराद एक्सारसाइज नङा होमबा बिराद ब्याम आरो उवालफोराव उवाल सौयोमोन उराव बिराद एक्सारसाइज नंगौना नङा दिनै खिन्थु बे एक्सारसाइजआ गैलिया दिनै थिंखिबो गैलिया थिंखिया मिउजियामाव थांबाय उरालाबो मिउजियामाव थांबाय दिनै फोरोंगिरि बिथांमोना दिनै फरायसाफोरखौ थिंखिनि खोथाखौ जुदि बुंनो गोनांब्ला सावगारि आखिनानै ब्लेकबर्डआव नोंथांमोना नोंगौ बै फोरोंगिरि नोंथांमोनाथ' गासिबो आसिबा मोनजोब्बाय दा जायफोर बिथांमोना फोरोंगिरिफोरा सावगारि आखिनानै दा जायखियानो जाया जे जोङो जायफोरनो दिनै मोनबा जोंनि जिथु अभिज्ञता एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सनि गेजेरजों नोंथांमोना गोबां दिनै मोनथिबोबाय गोबां सोलोंनो हाबाय दिनैनि मेलाव नोंथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों दिनैनि बे मेलाव जोंहा आइजो अर्थात महिलानि संख्याया माने सानदों अर्थात जितु एवारनेस प्रग्राम बे आइजो बिथांमोननि संख्याखौ गोबां आइजोफोर दिनै आजिरा मोननाय गोबां आइजोफोर दङ 60 बोसोरनि गोबां बैसो जानाय आइजोफोर दं बिथांमोनखौ जोङो मेल मिटिङाव बेबादिनो सिनियर सिटिजेननि मेलाव गोबां मिथिनो गोनां बाथ्रा जिहेतु थायो गाव मिथिनो हायि बुजिस'नो हायि गोबां जोङो आइजोफोर जोङो न'आव भितराव खामानिनि बादै न'नि सेथ्लानि बादै न'नि बाउन्डारिनि बादै थारमाने गुबुनाव जायगाखौनो नुफेराखै माब्लाबा सिगां आलासि जानो थाङोमोन सप्तासेहालागै आलासि बोसोराव खेबसेबो आलासि जानो थाङोमोन बिमा बिफानि न'आव सप्तासेनि थाखाय आलासि जानो थांबाय आरो बोसोरसेया जि आलासि जाना फैबाय बोसोरसे आरो बर'खौ थांनो मोनलिया ना हाथाय बाजार जानो मोनो ना बहाबा थांनो मोनो मेल मिटिं थांनो मोनो न'आव खामानि मावनानैनो बिथांमोना माने दोखो दोखो खामानि मावनानै थानो गोनां अर्थात बिथांमोना बे जिथु देहानि जिथु सांग्रांथि देहानि प्रति लानो गोनां जिथु कनसियासनेस सांग्रांथिखौ बिथांमोनखौबो जोङो बे मेल मिटिङाव लिंना लाबोनानै बोसोराव खेबसे बा खेबनै बिथांमोननोबो बे जिथु मोनथिस'नो हायै बे बाथ्राफोरखौ बिथांमोननो जोङो नलेज होयो गोबां आरो बुंबावनो दङ होननानै सानाखै